आसुखौ खिथिलाय। ओरैबायदि हदाय गायो बियो लोगोफोर नै। आं ओरैबायसा मावथि, बेलेगफोरा मावाबाबो आं बिराद मावो। ओइ जोंहा मुताबो फैफाबाय, जों गायनोसै। माने ओरैबायदि गोबौदों, 6 बोसोर 8 बोसोर दिनैसो गायफ्रामगोन आं। माने नै मन्दलिनि माइ गायगोन। माने नै ओरैहाय ट्रेक्टर एवबाय थादों नै। हायदो हायदो, जोंखौ नै थुखारहरबायसो। जोंखौ माने होखारलायबाय। माने आय' जोंखौ होखारलायबाय। माइ गायनो लोगोखौनो मोनो। जोंखौ माने मानसिफोरा लाफा सायाखै हाया होननानै माने बिथिं माने जों माइ गायनो रोङा रे। बिथिं होखारजालाय, बिथिं होखारजालाय जादों जोङो लोगोफोर। ओरैबायदि बिबो लाफाया, बिबो लाफाया। जोंखौ ओरैबायदि लांखाफा गोदोर। नैथिं हौवाफोरा आबाद रानबाय हादों, खोथिया रानबाय हादों। नै इथिंबो दोलोसे, इथिं दोलोसे। जों ओरैहायनो आरो ट्रेक्टर एवबाय हादों नै। दुब्लि नायनानै गिखाबाय। माखौ नायना गिखाखो? ओइ देलाय, गोसोआ मारै मोनदों इसां गोदोर गायगोनखौ? गिदों, इसां गिदों। दुब्लिया नायलाय नायलाय। आयु, सिमियालाय गियाखैदां? गिदोंलै, गिदों, आइजोफोरा। आरो नोङो? आं आसखासो। गियाखैनो नै बियो खाट्रा प्रमेक्सो। माइ गायनो गिसोयो लोगोफोर। बे माइ गायनो आयौ नैबो हाजा मोनसेयासो। हाया जाब्राबा बिराद गिदों। दायो हानि एटेक जाना बायदोंनो जोङो। औ नै, औ नै ट्रेक्टर ड्राइभाराबो हरनांगौ न नै। आयो, माहाय बाग्रां सिग्रां। खारद्रायो बियो माने। हिनजावखौ नुबाला बिराद माबा खालामो। औ नै खारद्रायोबो, गावगायखौबो लाहरनांगौनो नै। जों गायजेनसै लोगोफोर दै। नै जों लाजेनबाय, माने नै जों लाजेननाय जासिगोन नै। दा लोगो हमसिगोन जोङो। नै लोगोफोर, जोङो दब्लाय, नै लोगोफोर, जोङो दब्लायसे हाजेनबाय खिथिहर नै। आलि दानो गारलांबाय। ओरैबायदि जोलि बेनो। खर'खौ नाय, खर'खौ नाय। खर'आबो दामगाव लादों फुजोबनायनि। ओरैबायदि नांलाय दिनै इसोरो। Hi guys, hello. अ नै नोंखौ भिडिअ लादों। जेबो जाया, देनां नायनांगौना। औ ओइ गिदिर सोना गोनां नैबे खोमाबारिनियाव ओरैबायदि बुखिदों। नैबे खोमाबारिनिमोन पानिमुरियाव हायबाय ओरैबायदि। ओरैनो सिरि सिरि भिडिअ लाबा जायो नामा? आयौ नै रायहरजानो गिना सिरि सिरि लाखुमादों आरो हनै हारलासो खालामबाय थादों नै बियो। माइ गायनाय बिदि भिडिअ लाबाय थादों जोंनियाव। ओइ नै हनै हौवाफोरा नायबाय खोमादों जोंखौ। जों गंनानैसो थाखुमाबाय थादों माइ गायनायनि साइड जानानै। दे लासिंसै नोंनोथ' थालांग्रो, इदि थालांग्रो जादों। थालांग्रोआ। आंखौ लाना लासिं सिं। लाजिया दे। आंहा बेजोति। समाजनि गायनायालाय मा बेजोति जानो ने? जाया। जोंखौ ओरैबायदि नारखुमादों। नोंनो थालांगोन रे लास्टाव। आंखौ आलि दाननायाव लिडार माबा खालामनाङा। गायनांसिगोन। बिराद नाहरबाय जोंखौ, बिराद नाहरबाय। हनै बिसोराबो बेदरा गथा गथा मोनजादों खोथिया बारिनि बेदरा गथा गथा मोनजादों। बेदर गोराना साला जोंखौ दै बुंनाया गावगासिनाबो दोनलाय गथा गथा। नै हायाबो। हनै खोथिया बारि मोननायनि जि दुखु जादों नै इसोरो। नै ओरैबायदि लांखाखादोंबावो इसोर। बिसिना सादर गानदों नै आबौआ। गामसा बिसिना सादर गानदों। आं नाथिनिफ्राय गायगोन जों ओरै गायबोसै। ए। हेलौ। दे दे गायना हो, दे गायना हो। दे दे गायदो, गसंनो हायाबालाय मा जाबावनो। हनै बुरैफोरा ओरैबायदि गोसो होना गायदों मालाय आयु। ओरैबायदि मोजां खालामना होबाय बोथोराबो। दे सिमोना आंखौ फट' मोनजिला। आं फट' थिखांजानो। फट' खेबजानो हनै। जोब्बायलै, जोब्बाय नै माइ गायनो। ओइ! दांबायलै। औ, जोबगबाय जोबगबाय नै। ओरैबायदि लांखा लांखि। जोबगबाय जोबगबाय। ओरैबायदि गोदोर हालोदा जोबगबाय नै। नुवाखैलै, उदै गोदोरबो नुवाखै। गैया मा गैया अखा रौ रौ। गायखांनानै नै जोङो एखेबारे साहा लोंनो जिरायबाय थादों नै। अमासि माइ गायनाय। अमासि माइ गायनाय। जों साहा लोंनो जबाय थादों नै। दंफां सायाव बार खोलो खोलो। दंफां सायायाव बार खोलो खोलो ओरैबायदि सान्थि नै जों रिल्स बनायग्राया नै, जों रिल्स बनायफैग्राया नै बेयावनो नै। औ मोनबाय। नै बेलाय नै जों रिल्स बनायफैग्राया नै बेनो नै। दाबो सफैयाखै मन्दिरनिफ्राय रायजोफ्रा दाबोनो। फुवाफोरा मोनाखै दां। फुवाफोरा दा मोनलाबाखैलै जाग्राखौनो। मोनाखै बियो दाउदै होदों। लोगोफोर नै जोंहा अमासनि माइ गायनाया जोब्बाय। नै लाना फैबाय जोङो साहाखौनो लोंबोआसै जोङो साहाखौनो नेबाबो मोनासै नेबाबो मोनासै। सायालाय माला मोनथारासै दाबोलाय। ओइ बिदिया जाया, खालमासि गायनाय नङा जोंनिया। बथल लाना फैबाय नै, ओंखामबो जाबाखै नालाय दायो जाहैसै आरामनो। बोथोरनि गायनायखौ नेसै फैसानिबो गायगोनसै जोङो। सोरबा लिंगोनबा लिंबानो जाबाय, फैसानिबो गायगोन जोङो। जोंनिया माने मन्दलिहैनो गायो, माने दुब्लि दोङो नालाय बेयावनो गामि नाङैनो गायो। बेयाव दिनै गायनाय जोब्बाय। आरो मोनसे मन्दलि दंबावो जोंनि सेनायनिया जोब्बाय आरो आरसिसिनि दोंखौ जोंहा आरसिसिनिया मिथिला सिबिंबोसो मिथिसिगोन। जोंनिया जोबगबाय जोंनि मन्दलिनिया। अ नै ट्रेक्टर एवदों जों दा हमफायगोनसो दा।